Nah, sekolah gerlitar, Lwgwpwr. Dasu 16 बोसोर जाहांदों. बोरै मोनदों आबै माइ गायनानै? हा? मोजाङैनो मोनदों. गरम मोनाखै? Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय. थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो. लोगोफोर ओंखाम जाहैदोंमोन आङो, ओमफ्राय गय जाना फैबाय नै हा. गय जाना फैखांबाय. ओमफ्राय आमाइमोना दिनै माइ गायदों आरोना, बेवहायनो हालेवदोंमोन आङो. ओमफ्राय हालेवबावनांगौ दङ. नै नायनो हागोन. खोथिया रानजोब्बाय. खोथिया रानखांजोब्बाय आरोना. दुब्लिखौ नायनो हागोन, बिराद मोजां जादों. नैबे गायखांनाया जोंहानि, ओमफ्राय जोंहा नैबेहाय दंबावो फुबावनांगौ खोथिया. ओइ नै आमाया हालेवगासिनो दङ. दैलाय नैबे हालेवगासिनो दं. ओमफ्राय लोगोफोर बे चेनेलाव आङो हिन्दीसो भिडिअ बानायनो सानदोंमोन आरोना, ओमफ्राय गोबाङानो कमेन्ट खालामबाय आंखौ बिदिनो मा होनना बुंगोन बेखौ, बे चेनेलाव आंनि जिनाखि नोंथांमोना दायो नायगासिनो दं बेवहाय गोबां माने बर'फोरसो दं नालाय बांसिनानो, बिनिखायनो हिन्दी कमेन्ट फैयाखै आरोना, बर'फोरनिल' बांसिन कमेन्ट फैगासिनो. बिनिखायनो आङो गोदान मोनसे चेनेल खुलिबावबाय आरोना, माने हिन्दीयावल' होसिगोन. बे नोंथांमोना दा बेवहाय बर'ल' नुनो मोनसिगोन आरोना, बर'खौनो आं होबाय थानोसै बेवहाय, मानो होनना बुंबा बांसिन बर'आनो दंखायो नालाय बेहाय साबसक्राइबारफोरा. दा बिनिखायनो आङो हिन्दी होथ'ला, अन्नानै निमाहा होदो. दा गोबाङानो बुंदों आरोना हिन्दीयाव बानायनाङा, बर'ल' बानाय होननानै आरो. बिनिखायनो आङो बेवहाय माने टुडे ब्लग आं खुलिबाय आरोना, चेनेल नामा टुडे ब्लग, नोंथांमोना स्क्रिनाव नुगासिनो. ओमफ्राय जाय बिदिनो आङो फानि होलाबायगोन आरोना, जाबाबो जायाबाबो जोङो बांसिन बर' जायगायावसो जोनोम मोनखानाय नालाय, ओंखायनो उन्दैनिफ्रायनो जोङो हिन्दी रायलाया, बिनिखायनो जाया जोंना हिन्दी रायलायनाया. ओंखायनो आङो गोदान चेनेल खुलिबाय आरोना, जेसेबां हायो माने हिन्दीनि आङो बुंनो नाजानोसै माने बे टुडे ब्लगाव. दा नोंथांमोना टुडे ब्लग इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामदो, डिसक्रिपसनावबो होनानै दोनबाय लिंकखौ. ओमफ्राय नै राजा दंफैयो, बेजों आंजों रानगोन आरोना दिनै खोथियाखौ. ओमफ्राय हालेवनो रोंना रोङा नोंलाय? रोंदों. पावार टिलारजोंसो. ओमफ्राय नै आमाया खावसे रानखाबाय दहाय, जों दायो हालेवनोसै. ओइ आमाया ओंखाम जाफैयाखै. फैदो उनु, दिनैनि केमेरामेना नै उनुआनो. केमेरामेना जा आब'नि फिसाला आरोना, फिसाला गेदेर. मा क्लासावमोन दे, क्लासा खिथाहर. What is your name? ओमफ्राय What do you in class? 6. बिदि होनो नामा? इंलिसनि बुं, इंलिस मिडियाम फरायनाया बिदि जाबाय. ओमफ्राय आं दायो माइ गायनायाव थांनो नागिरदों होननानै इंलिसनि बुं. दे र' मा मावो बिलाय? जल्दि बुं. नै बोथोरा बिराद मोजां जादों. सान्दुङा नै वाव असम. लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना आरो मोनसे चेनेल दंबावो आंना, डिबि टेकनिकेल. बेयावबो माने आंनो माने हिन्दीनि बानायफ्लांबाय, बिनि थाखाय सरि. मानो होनना बुङोब्ला आं हिन्दीयावनो बानायनो सानदोंमोन आरोना. ओमफ्राय फार्स्टआवथ' आङो बर'निनो बानायखादोंमोन बानायनायालाय, ओमफ्राय दा जोंनि बर'आव टेकनिकेल गैया नालाय बिनि थाखायसो बानायदोंमोन आङो. उफाय गैया, दाबो आं बर'आवनो बानायफिनगोन. मोनसेल'सो बानायखादोंमोन आं हिन्दीनि. ओमफ्राय बेवहाय माने बर'नि जेसेबां हायो माने बुजायनो नाजागोन आरोना. जेरैबायदि सोरबा साबसक्राइबार खालामनो रोङा, सोरबा कपिराइट क्लेम, कमिउनिटि गाइडलाइन्सफोरखौ मिथिजोबा, बिनि सोमोन्दै, इउटुबनि सोमोन्दै, इन्सटाग्रामनि सोमोन्दै. दा सोरबा पेजखौबो मनिटाइज खालामनो सानो. ओमफ्राय बिनिबो आङो भिडिअ बानायगोन. नैबे डिबि टेकनिकेल स्क्रिनाव नुगासिनो दं नोंथांमोना, बेखौ साबसक्राइब खालामनानै ला. गोबाङानो साबसक्राइब खालामाखै. बर'नि टेकनिकेल चेनेलफोर बिराद खम, बिनिखायनो आङो बर'नियावनो बानायसिगोन आरोना. ओमफ्राय बिदिनो हिन्दीनि ब्लगनि थाखाय आङो गोदान चेनेल खुलिबावबाय, टुडे ब्लग आरोना चेनेलनि नामा. नोंथांमोना डिसक्रिपसनाव दङ, स्क्रिनाव होबाय थादों आङो टुडे ब्लग. साबसक्राइब खालामदो थाबैनो, जायफोरा हिन्दीनि ब्लग भिडिअ नायनो गोसो दङ. बिदिनो दिल्ली, मुम्बाइ बहाबा थांबा आङो भिडिअ होबाय थागोन. Oh, दैयाव गलांगोन दा.
गायद' दे माइ गायनाय चेलेन्ज लोगोफोरनै सोर बांसिन गायनो हायो नायदो दा लास्टआव हाब्रु फुनलायनांगौ दै हाब्रु जायनो देरहाया माइ गायनायाव स्पिडसिन गायनायाव बेनो हाब्रुजों बांसिन फुनला जागोन हामफायाबो गायलायदोंलै माखौबा सान्दुं गोसायावनो दे गोसोथार थाब हाथारगोन गासिबो लोगोफोर माइ गायनायाव सार्टिफिकेट मोनखाजोबखानायसो सिख्लाफोरा सोरनोबा नांगौबा कमेन्ट खालामहरबानो जाबाय नै लोगोफोर